Hello लोगोफोर Bodo Job Info YouTube चेनेलाव बरायबाय गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों Apprentice जागोन पस्टआ कन्ट्रेक्चुअल गासै भेकेन्सिया दङ 17 बेनिफ्राय लास्ट डेट 24 नभेम्बरसिम थागोन 10 पास जानांगोन लोगोसे ITI थानांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा दा लकेसना गुवाहाटीयावनो जागोन दा बेखायनो जों नायनोसै फैदो अफिसियेल फुल नटिफिकेशन जाय नोंथांमोना 10 पास जादों बेनिफ्राय HS पास जादोंब्लाबो एप्लाइ खालामनो हायो नाथाय ITI थानांगोन दा मायाव भेकेन्सि दङ नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम दा बेनो जाबाय ब्रह्मपुत्र बेलि फार्टिलाइजार कर्परेसन लिमिटेडनिफ्राय फैनाय भेकेन्सिया 1 इयार जागोन नोंथांमोननि कन्ट्रेक्टआ बेनिफ्राय जों नायनोसै भेकेन्सि वाइसआव बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ आरो लोगोसे पार्सेन्ट बेसेबां नांगौ जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा ST आव पस्ट गैयाब्लाबो नोंथांमोना आंनि रिजार्भ एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो फार्स्टनि डिपार्टमेन्टआ जाबाय इलेक्ट्रिकेल दा नोंथांमोना बेयाव इलेक्ट्रिशियान ITI खालामनाय जानांगोन 10 पास जानानै गासैयावबो बेनिफ्राय ट्रेड एप्रेन्टिस दङ वायरमेन बेयावबो ITI खालामनांगोन वायरमेननिफ्राय आरो लोगोसे इन्स्ट्रुमेन्टेसन दङ बेयाव नोंथांमोना फिटारावहाय खालामनाय जानांगोन ITI आरो बेनिफ्राय इलेक्ट्रनिक्स दङ मेकानिक दा बेयावबो नोंथांमोना इलेक्ट्रनिक्स मेकानिकआव ITI खालामनाय जानांगोन बेनिफ्राय मेकानिकेल दङ लोगोफोर ड्रग्समेनाव नोंथांमोना बेयावबो मेकानिकेलनिफ्राय लानाय जानांगोन ITI आरो लोगोसे मेकानिक्स दङ बेयावबो नोंथांमोना मेकानिस्ट ITI खालामनाय जानांगोन बेनिफ्राय लोगोसे गाहायाव दंबावो वेल्डार दा नोंथांमोना बेयावबो HSLC पास जानानै लोगोसे बेनिफ्राय ITI बेयावबो खालामनाय जानांगोन वेल्डाराव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय आरो फिटार दङ दा फिटारावबो नोंथांमोना HSLC बेनिफ्राय ITI फिटार खालामनाय जानांगोन एप्लाइ खालामनो हायो दा दंबावो आरोबाव बेनो जाबाय एप्रेन्टिसआनो बेबो रेफ्रिजारेटर एन्ड एयार कन्डिसनिं बेयावबो नोंथांमोना बेनिफ्राय ITI खालामनाय जानांगोन मेकानिक आरो लोगोसे लास्टआव दङ मेकानिक डिजेल बेयावबो नोंथांमोना मेकानिक डिजेलनिफ्राय ITI पास खालामनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो दा बेजों लोगोसे जायफ्रा HS एबा डिग्रियानो जा नाथाय ITI थाथारनांगोन अब्लासो बे पस्टआव एप्लाइ खालामना लानो हागोन दा बिदिब्ला जों नायनोसै माखासे क्राइटेरियाखौ दा बे कन्ट्रेक्टआ 1 इयार जागोन लोगोफोर बेखौ आं खिथाखाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनायनि पार्सेन्टआ मेट्रिक पासआवहाय 45% नांथारगोन जोंनि STफ्रा आरो जेनेरेला 50% थानांगोन अब्लासो बे पस्टआव इलिजिबल जायो दा बेखायनो जोंहा 45% नांगोन STफ्रा 10 पासआव बेनिफ्राय अपेनाव पास जादोंब्ला जाया रेगुलार जाथारनांगोन होनना लिरनाय दङ दा बैसोखौ नायनोसै लोगोफोर दा बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 24 इयार्ससिम जेनेरेला नाथाय जोंनि STफ्रा 5 इयार्स बारा मोनो नालाय थ' जोंना 29 इयार्ससिम जाहैगोन दा नोंथांमोना कन्ट्रेक्ट पिरियडआ जाहैबाय 12 मान्थ्स जागोन दा वेबसाइटखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों मोनसे लिंक दङ बेयाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन दा बेखिनियानोसै लोगोफोर बे पस्टआ एप्रेन्टिस कन्ट्रेक्चुअल जागोन दा नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो एप्लाइनि लास्ट डेटआ 24 नभेम्बरसिम थागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोना रिटेन टेस्टआव थांनांगोन दा लोगोफोर बेनोसैमोन लकेसना गुवाहाटीयाव दा जायफ्रा नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामदो